नखय दैखौ मायाव लोंलायनांगौ। हेलौ लोगोफोर गासिखौबो बरायग्रोनाय जाबाय आंनि इउटुब चेनेलाव। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामथारबानो जाबाय। आंनि चेनेलनि मुङानो जाबाय TR बड' ब्लग। लोगोफोर दा जोङो दारागाव थांगासिनो साइकेलजों नै दारागाव। जोङो साइकेलजों एबार खननै जासिगोन दारागाव थांनाया जों खननै सानैजोंनो जोङो दारागाव थांखादोंमोन। थांनाय बोसोराव जों थांदोंमोन दाबो आरो दा नै खासे नैबो थांगोन एबार। दा जों थांगासिनो दा जोङो बरबरि दिरुं मोनबाय मोनहैसिगोन। बारा गोजान नङा जोंनिफ्राय बारा गोजान जाया। आंबो ससे सलायनानै मेंबाय आरो लामाफोरा जोंनिया गाज्रिथारलै नै खामानि गैया एकदमबारे सरकारफोराबो मावना होथारला जोंनिखौ थाब लामाफोरखौ बिराद मेङो आरो लामाफोरा बारा एसेबां मोजां नङानो देग्लाय माने हामायानो गोजा जोंनिया लामाया बिराद गाज्रि गोजा। दा जोङो बरबरि मोनसिगोन बारा गोजान गैला बरबरिनिफ्राय होलांसिगोन एकदम बरबरि बारा गोजान नै लोगोफोर जोंनि लामाफोरा माबादि नायना लानो एकदमबारे खामानि गैया आरो लोगोफोर जों दा नै बरबरि मोनफैबाय बरबरि नै गालथिं थांसिगोन बे गालथिं होलांनोसै एकदमबारे सिदा एकदम दारागाव। दा एकदमबारे बरबरिनिफ्राय होलांनोसै जों दा राइडआव लोगोफोर साइकेल राइड जोंनिया साइकेल राइड जोङो बोसोरनै जाबाय साइकेलजों एबारनो बोसोरनै जाबाय जों दाबादि टाइमाव बिराद मोजां मोनो आरोना दारागाव जोंनिया माने बेरायथावना जागाया खाथि माने दारागाव सुकिल' बेनिफ्राय जेबो दा जागायानो गैखाला। दा नोङो दारागाव थांनो मोननानै माबादि मोनदों? बहुत मोजां मोनदों लाइफआव एबारसो फार्स्ट टाइम दारागाव थांसिगोन आरो ना। थांफेरनो मोनखायाखैमोन ना नोङो? एबारसो फार्स्ट टाइम एबारसो फार्स्ट टाइम। दे आंनि चेनेलखौ मायबाफोर बुंहरदो अननानै। नोंथांनि चेनेलखौ दा बयबो नायनानै सापर्ट खालामलायदो जाहाथे गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुलांबाय थायो। जों दा थांगासिनो आरोना आरो बरबरिनिफ्राय बारलांबाय लोगोफोर जों दा थांगासिनो साइकेलजों दारागाव साइकेलजों थांनाय मजायानो बेलेग दारागाव लोगो दारागाव जों दा थांबाय दं दारागावआव साइकेलजों थांनाय मजायानो बेलेग आरो सोरबा जुदि जोङो दारागाव थांफानो ओंखारनोब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जोङो साइकेलजों थांबायानो थानो हायो माने दारागावआव जोंनि खिन्थु लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइबल' खालामथार नोंथांमोना गोसोम जालांखायो जोङो खनसे थांनायाव लोगोफोरनियाव माने बिराद अखा हादोंमोन जोङो अखाबा खिन्थु साइकेलजों जोङो थांथारदोंमोन खस्थ' मस्थ'यैब्लाबो जोङो माने दाबो खुनु गेरेन्टि गैया नै बोथोरा बोरै लोगोफोर मा बिदों आं दा साइकेलखौ सालायलायबाय जोंनि गारिखौ बा बिराद मेंबायबो मेङोलै गोजौ जालांबाय थायोना लोगोफोरजों मेङो एसे उपाय गैया थेवबाबो जोङो माने जोंनि माबाखौ जों साक्सेसफुल खालामनानै फैथारगोन माने लाइफखौ। लोगोफोर जों दा मोनहैसिगोन बारा गोजान गैला उपाय गैया आरोना खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो फैथारबाय गाहायनिफ्राय गोजौसिम दावखोनो दा मोनहैसिगोन बारा गोजान गैला मालाय बिराद गय जायोलै गय बागान गयफोरावनो बिराद फैसा मोनो आरो जोंनिथिंसो मानो गय जायाथाय आसलसो। लोगोफोर जों बेखिनियाव मोनफैबाय दा एकदमबारे बेखिनि जा बिराद हिट मोनो आङो ओइ ससे थांबावबा बिराद हिट मोनसिन आरोना बेखिनि जा दा मेंजोब्बाय बेस्राफोरानो उपायनो मेंगोना मेङाखै नोंलाय? मेंदो बया मेंबाय बा इमान गोजौ गाखोबावनांगोन जों दा मोनफैबाय मोनफैनानै इयाव दसे जिरायबाय जोङो दा थांफिननोसै जों माखासे निकासिनिफ्राय जाग्रा लाबोखाजोब्बाय जोङो एकदमबारे दा दारागाव पिकनिक स्पटआव जोङो जाहैनोसै ना मा बुङो नोंथां?
जों दा बिराद गोजौथिं थाबायलांगासिनो नै आयौ मेंबाय नामालै फै थाब एकदमबारे नै आरो गयया माबा गोजौ दंबावो मेंलाय लांबायलै मेङाखै आदै मेंबाय ओरैबादि गोजौना हे भगबान दारागाव मालाय इमान हाजो गोजौबाबो बिराद गय जायोलै मेंजोबालै बिराद मेङो जोङो साइकेल सलायलायबाय मेंबायलै बिराद मेंबाय ओइ टाइमा खैथा जागोनलै खोन्थानाय ए भगबान 10थानि एसे बारानिफ्राय जों ओंखारबोदोंमोन 12ता जालायलांबाय बिराद टाइम लायोलै बारा गोबावबो जायाखै जानायालाय नैबेयाव थांसिगोन जों माबादि मोनदों नोंथां साइकेल सालायना दारागाव बाय मोजां मोनदों ना वास जालांजोबदो साइकेला ओरैनो हाजोखौ माने नुहुरबाय बेयाव बिराद मोजां बिसोरनो माने बिराद गय गायदों बिसोरनाव ओरैबादि गय जायोना बिराद इसिनिया माने बिराद मोजां जोङो दा आलासिनि न'आव खनसे हाबफैबाय आरोना नै गासिबो जजोबना दोङो गाइसमोन नै जबाय जोङो नै बिसिनि न'फोरा ओरैबायदि गोथौथि हाबलाङो दा आरो दायो उथिनायावसो खम टान जागोन जोंना साइकेला बैयाव दै गैया माथो ओरैबायदि हिट वाव मजा हाजोफोरा इमान गोथौ दा जों साइकेल नारनाया इयाव धेमालि नङा भगबान हागोन हाला साइकेल नारनो हागोन गाइस हागोन जों बे लामायाव एख' नङा ओरैबायदि मेंबाय मोनफैबाय गोलोमबायबो बिराद गोलोमबाय दा हाबलांनोसै निहिं गोथौथिं फैदो इमान गोथौ साइकेलजों फैनाय मजायानो बेलेग थाबायना थांगासिनो एकदमबारे जागा नागिरनोसै मायाव जानाय लोंनाया मोजां जागोन जोंनिया एकदम लोगोफोर उपाय गैया साइकेलजोंबाबो जोङो फैबाय ओरैबायदि नै लोगोफोर माने दा जग्रा बानायजोब्बाय नै सिगां जों फैनाय टाइमावथ' इफोरबायदि जेबोआनो गैयामोन दा माने मोजां जाबाय आरो ना ओरैबायदि मोजां खालामजोब्बाय दा जों दा मोनफैबाय दा इयाव आरामसे जिरायबाय मेंबाय नालाय दसे ओरैनो दा जासिगोन जोङो एसे माबा जाग्रा लाबोबाय नैखौबो आरो लोंनानैसै नोंथां दारागावआव फैनानै माबादि मोनदो दा गोसोखौ मोजां मोनदो गोसोखौ बिराद मोजां मोनदों ना दा नै खुरै सुरै लाबाय जा मानसि घुगनि परथा लाबोदोंमोन जों जानोसै बेखौनो दा दे रानदो मोजाङै जाखावलाबायनोसै लोगोफोर नै जों दा नैथिं थाबायलांनोसै बिराद गोजौ ओइयाव थाबायलां बिराद गोजौआव थाबायबाय दा जोङो Oh my god yeah इमान गोजौआव नैला बेयाव जिरायनो हागोन दसे हे गाफ्लुंलाय लांबाय हे भगबान हे इमान गोजौ इयाव माने पाक्कानि खालामनायबा मोजां जागौमोन आरोना सिरि Oh my god गाखोथारनांगौ
फाग्ला मोनफैबाय लोगोफोर भिउखौ बोरै नुहुरो नायदो आरोना बै नै जोंना सासे दासो फैगासिनो मेङाखै बिराद मेंबाय दे Oh my god. Oh my god. Boleh mah. Yo foto-foto lana ya kan. Foto-foto lana kan yo. Goजोननाय मोनबाय फैनानै गोजौनिफ्राय नाहरबाय जों दा बिदि आरोना दानियाव मोननैसो फट' खेबनोसै लोगोफोर जों माने थांनाय बोसोरफोराव फैनाय बेफोर गैयामोन आरो बे गोजौआव गाखोनाय गैयामोन जों फैनाय समाव दा माने बिराद आराम जाजोब्बाय दा बिराद मेंबायबो लोगोफोर गोजौआव गाखोनानै एकदमबारे बिराद मेंबाय इयो दा गाखोना माबादि मोनदों नोङो? गाखोना जोबोद मोजां मोनदों। वाह मेंगोना मेङाखै नोंखौ इसिम गाखोबोनायाव मेंगोना मेङाखै? मेंदो इयुनाव फोजोबनाय जाबाय लोगोफोर फैनानै जोबोद मोजां नांदों आरोना नोंथांमोनाबो माने सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन बिराद दा इन्टारेस्ट माने जाबाय मोजां जाजोब्बाय आरोना सिगांसो बहुत मोजां जाबाय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ अननानै प्लिज लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय।